Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय ट्रेनाव माने गाखो फैयै माथोआ गारामाया बोरैबा जाजोब्बाय आंनिया जोङो आसामाव सफैबाय आरोना लोगोफोर दायो आं न'आवनो दङ बेनिफ्राय आंखौ लोगो हमनो थाखाय सोर फैदों नोंथांमोननि एसे खोन्थानाङा सानबाय आरोना लोगोफोर देलाय नायदोलाय नै बियो जाबाय जोंहानि बाजै बे बाजै गिदिर बे जोंहानि भागिन फिसा नै परिया दुस्थ' खालामबाय दं सब मबाइल माबा जादों बियो जोंहा आब' नै नाय लोगोफोर गामियाव फैनानै आं लोगोफोरनो LIC खौ आरोना जोंहा बाजैया नै सायनानै जि आराम माबाना दोनखाबाय ओमफ्राय नै थास' बिथरायाबो नै माखासे खारनै आरोना थास' बिथरायखौबो संनानै जानोसै LIC खौबो एवनानै जानोसै आं नै हाबायबो थाखाबाय नै हाखाबायबो एसे दा हाबावनोसै आरोना बेखौ लोगोफोर आं संनायखौ दिन्थिबाय थाला आरोना मोनाबिलि समाव आरोना जों जाखां लोंखां दसे बेरायनो ओंखारबोबाय टाउनाव बिदिनो बायदिसिना फिसा बुस्थु बायनो होननानै आसामाव सफैबाय जेला आरोना गोसोबायदि बेरायनानै लाखानोसै सम मोननायावनो आरो जों थाबनो थांफिननाय जागोन नालाय बेनिखायनो अमा बेदर संदों अमा बेदर नै हनै अमा बेदर जानोसै गोथाव बिथिं दङ फिसौ मालाय जि आराम नाबो दङ नाखौबो खिथाब नै ना अमा बेदर जानोसैनो गोथाव मागोनि फिथा जाग्रोनोसै जोंहा नै लोगोफोर आब'आ फिनग्रा आं देग्रा आरोना देनानै लानोसै बिथिं फिसाजोआबो हनै डिस्टार्बथार जोंना बेसे गोरों आरोना देग्राया देना लानोसै आब' सालिग्रा आं देग्रा नै सौगासिनो नै to side deh tuh देखो परी ने कितने बदमाश देखा iya जोंहा नालेंखर रुखिबाय दं गुदुं बानायना जानोसै जोंहा नालेंखर फिथा एन्थाब फिथा बानायनो नागिरदों सिरथाहाय जोंना नै फिथा बनायबाय नारेंखलनिसो जायो जोंना सिबिंनि जाया सिबिं दंबाबो नै बिदि गावो ओमफ्राय बिदि गावबा मा होनांगौ बेखौ लानांलाब्रा ए बे जाला मामा माने गेब्रुबाथाय बिदि एसे होनांगौ आरो जेबो नङा आब'आ सावनो बाबायनो ओमफ्राय आं होनोसै दामप्ला गिदिर सावनाया आं बारा फिसा सावनो रोङा एसेबां मोजांबो सावनो रोङा आरोना आङो
होमबाबो सावनायनोसै खनसेनो उदै बुंखानाय सावबाय आरो आं नै गिदिर गिदिरनो नै मामियाबो खाजा जानो नेबाय दङ हनै दंगासिनो ओइनो बिमाखौ मोनसे बुंबाय थायो नै नारेंखलनिफ्राय सिबिंनि गैया सिबिंनि जायानो नारेंखलनिसो जायो नै बानायगासिनो जोंहा बिनानावा गावासो जानो होना मोनसे हो जानो हो खाव जानोनो जमगासिनो बिमानि खाथियाव बानायस्लाबनोनो हाया खाव कैसे लगा अच्छा से दिखाओ ऐसे करो ऐसे